मोनसे कमिसन दाबाय कमिसना दायो लावनायनि जि खामानि बे खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दं। जायगा जायगा थांनानै बिथांमोना कमिसना हियारिं लाहैदों आरो बिथांमोना मोनसे गेवलां नटिसनि गेजेरजों बिथांमोना खावलायदों जायफ्रा बिटिआर सोसन जानांगौ सोसन जानो लुबैयो बेबायदि गामिफ्रा बिथांमोना बिथांमोना दिनै लेखायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गुवाहाटियाव थांनानै आर'जलाइ गथायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामगासिनो दङ। सिमा लावनायनि खामानिया मावजागासिनो दङ। नंगौ बिनि थाखाय मोनसे सम नांगोन मानोना दायो जि खामानि मावबाय थानाय जादों बे मावफुबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थि फैबाय बेयाव एसे कमिसना थाथ'नो गोनां जालायबाय दायो गोदानै खामानिखौ मावफुंगासिनो दं। बेनिखायनो जेबो गोनो गोथो गैया। जुदि सिमाया लावामोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो माब्लाबाबो बे सुक्तिखौ नङामोन एबा जोंजों थाफानाय लोब्बा आफादफोर दङ लोगोसे गुबुन गुबुन जि आफाद दङ बे आफादाबो माब्लाबाबो जों बे आफादखौ जों गनायनाय नङामोन। सरकारफोरा सिमा लावगोन होननायखायसो बिटिआर बे सुक्तिखौ गनायना लादों। बेनिखायनो आङो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों जेबो खावलायनाय बायदि बयबो आर'जलाइ बेफोर खामानिखौ गथायनांगौ मावनानै हाबाफारियाव जोङो लायोबासो जोंनि खामानि जागोन। जोङो मालायखौ